खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 6 डिसेम्बर 2020 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोदान आरो गोग्गो साननाय फैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सोरनिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो जै खालामनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। जेनिबो जिंगा थानाय नङा। जायखि खामानि मावा मानो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। नाथाय गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन। गोदानै जेबो खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव अदेबानि गोसो दुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानियाव अदेबानि देबोरनांगोन। सोरबा लोगोजों एना एनि जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। जायखि खामानि मावा मानो हारसिंनो मावनांगोन आरो गुबुना खहा खालामनो नाजागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोआव गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो साननायफोरा जाफुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौबो गोरलैयैनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन। सोरबा लोगोखौ हेफाजाब होनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो सोरनिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम।
तुला राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि बोलोआ देबोर नांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजाथिगोन देहाया दिनै अदेबानि मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां अदेबानि खरसायाबो बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो सोरबाया रायखोमागोन सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन बबेबा सुबुं गमायाव बाहागो लानो खाबु मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां अदेबानि खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव दिनै मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानानै बांसिन गोजोननाय मोनगोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन गोदान खामानि मावनो जोबोर गोसो दुंखांगोन न'खराव अनलायनाय फैगोन रंजा बाजानि एबा खुसिनि दैमु बोहैगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोननानै बांसिन गोजोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गोबां गुलाय गुजाय साननाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बहाबा थाङोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनगोन समाजाव मान मोनगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों